नाय लोगोफोर, आं दिनै पटल मैगंजों लोगोसे बायदिसिना मैगं आरो बेदर नाफोरखौ संनानै आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खिन्थागोन। नोंथांमोना अननानै बयबो भिडिअखौ नायलांबाय था। आं माबायदि सङो नैफोरबायदिहाय संदों आङो पटलखौहाय, खिन्थु नैफोरबायदि नाखौ बिदि संगोन आङो। अननानै नोंथांमोना बयबो आंनि भिडिअखौ नायलांबाय था। नैफोरबायदि नाया आरो बेयो आलुजों मटर एवनाय, दहायनो संखांखाबाय आं बेखौ। नोंथांमोना नायलांदो आं माबायदि संदों। बेनि उनाव आरोबाव दंबावो बेफोर अमा बेदरखौबो आङो दा नोंसोरनि सिगाङाव संनानै खोन्थिसिगोन। नोंथांमोना नायलांबाय था। नै दानिया अमा बेदराबो आरामनो मोनखाबाय, दा जाब्लानो जासिगोन आरो।